खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। तो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे प्रडाक्ट लानानै फैदों। बे प्रडाक्टआनो जाहैबाय साबोन गडरेज कम्पानिनि नम्बर 1 होननाय। तो बे साबोना बिराद मोजां आरोना गोलोम बोथोरनि थाखाय आरो दुगैनोबो बिराद मोजां आरोना बिराद मोजां मोदोमो। कारजि आरो एल'भेरा होफादेरनानै बानायनाय। बेखौ नोंथांमोना मोननै भेराइटियाव मोननो हागोन। मोनसे पेकेजिंआव 6टा साबोन थायो आरोना आरो गुबुन मोनसेया जाहैबाय मोनसे पेकेजिंआव 9टा साबोन थायो। थरसेयावनो 150 ग्राम थायो। डिलिभारि चार्जआबो फ्रि आरो कैश अन डिलिभारिबो जागोन। तो लोगोफोर जायफोरा माने बेखौ लानो गोसो नोंथांमोना लानो हागोन आरोना। 6 पेक साबोननि प्राइसआ 260 आरो 9 पेक थानाय साबोननि प्राइसआ जाबाय 331। सरासनस्रा जोंफोरनि दखानाव 10 रांनि साबोन बायनायजों माने आथिखालाव 25 ग्राम एबा 30 ग्रामल' थायो आरोना। तो बेयो जाबाय 150 ग्राम थायो, जेराव माने बिराद प्रफिट जायो आरोना। खनसेयावनो बायोबाथाय माने पेकिं मोनसे हरफायो। खनसेयावनो बायोब्ला बिराद लाब जायो आरोना। पेकिं थायो बेयाव 9टा मोनसे थायो आरो मोनसेया जाबाय 6टा थायो। बे साबोनखौ नोंथांमोना अफलाइन मार्केटाव बायोब्ला 68-69 बेबायदि लायो आरोना आरो बेयाव जुदि बायोब्ला नोंथांमोना 30-35 बेबायदियावनो मोनो आरोना। आरो बेनि प्राइसआ माने आप डाउन जाबाय थायो, मालाबा खमावनो मोनद्रायो आरो मालाबा एसे बारायना थायो आरोना। तो लोगोफोर नोंथांमोना नैबे खनायाव बेग बायदि नुदोंना, बेयाव क्लिक खालामब्लानो डाइरेक्टलि माने प्रडाक्टखौ नुगोन आरो प्रडाक्टखौ क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना गावबा गावनि फ्लिपकार्टआव थांगोन आरोना। तो नोंथांमोना बेनिफ्राय बाय खालामनो हागोन।